हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बे भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै जानो हागौ नोंथांमोना हमदां मोनखाबाय आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। लोगोफोर, बे भिडिअआनो जादों मुंदांखा प्रडिउसार, डाइरेक्टर, राइटार आरो लोगोसेनो एक्टर बिथां रजनी बसुमतारीनि फैनो गोनां मोनसे गराय फाख्रि मुंनि आबुं बर' सावथुननि सायाव। लोगोफोर, नोंथांमोनाथ' गोबांथारानो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दंखायो जानांगौ, मानोना बे सावथुनाव बर'निनो मुंदांखा फावखुंग्रिफोर जेरै संगिना ब्रह्म, हेलिना दैमारि, मिथि नार्जारि बिथांमोनजों लोगोसे बयजोंबो सिनायजाखानाय अनजालि दैमारि मेम आरो बिथां रजनी बसुमतारीखौबो नुनो मोनगोन। लोगोफोर, नाथाय बे सावथुना बे बोसोराव फैगोन ना फैया आरो माब्ला फैगोन एबा माब्ला रिलिज जागोन, बयनिबो गोसोआव गेजेर गेजेर सोंथि सिखांदों जानांगौ। लोगोफोर, बे बाथ्राया सैथो जे बे सावथुनखौ जों बे बोसोराव नुनो मोननाय नङा। फैगौ बोसोरनि जानुवारि आरो फेब्रुवारिनि गेजेरावसो नुनो मोनगोन एबा रिलिज जाहैगोन। लोगोफोर, बे बाथ्राखौ बिथां प्रडिउसार रजनी बसुमतारी मेमआ गावनि इन्स्टाग्राम पस्टनि गेजेरजों गोबाव साननि सिगांनो फोरमायनानै होखादों। लोगोफोर, बिदिब्ला नोंथांमोना मोनथिबाय जानांगौ गराय फाख्रि सावथुनखौ माब्ला नुनो मोनगोन। लोगोफोर, बेजों लोगोसे बे भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।